खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम सरकारा बानायनाय एमएलए कल'निनि गोदान बिल्डिंआव थायि एमएलएफोरनो दानफायाव 25,000 राङै होनो थाखाय आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा फोसावबाय फोरमायथिनाय बायदिब्ला एमएलए कल'नियाव सोरखारि गोदान बिल्डिंफोर लुनाय जादोंमोन नाथाय बे बिल्डिंफोराव गासैबो एमएलएफोरानो बाहागो मोननो हायाखैमोन बांसिनै बेरेखा हान्जानि एमएलएफोरा बाहागो मोननो हायाखैमोन होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय एमएलएफोरनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदों फोरमायथिबोनाय बायदिब्ला बिल्डिंफोरखौ लुनाया आबुं महर जायैयावनो माखासे एमएलएफोरनि नखरा थाहैखानानै बिल्डिंखौ आवग्रिनानै लादों बेफोर गासैखौबो लानानै गोदान बिल्डिंफोराव खथा मोननाय मोनैखौ लानानै दावराव दावसि जाबाय थानायनि गेजेरावनो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया फोसावनानै होदोंदि सोरबा एमएलएआ जुदि एमएलए कल'नियाव बिल्डिं मोननो हायाखैब्ला बिथांमोननो बाहेरानि सोरखारि नङै न'आव भारा थानो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय दानफायाव 25,000 राङै होनाय जागोन होननानै अनलाइन भिडिअ गेमखौ आथिखालाव गोबां लाइमोनफोरानो गेलेयो एबा गेलेनो मोजां मोनो नाथाय बे अनलाइन भिडिअ गेमानो माब्लाबा समाव सोरनि जिउ लागोन बुंस' हाया आसामाव फिन खेबसेबाव अनलाइन भिडिअ गेमनि थाखाय खेबसेयैनो 2 लाइमोननि जिउ खहा बे जाथाया नलबारिनि मुखालमुवानि मुगदी गामियाव जादों जाथायनि सोमोन्दै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मुजाफर आहमेद 18 बोसोर बैसोनि आरो रेखिबुद्दिन आहमेद 17 बोसोर बैसोनि 2 लाइमोना मोनसे फुख्रिनि सायाव गंसे नावाव जिरायनानै अनलाइन भिडिअ गेम गेलेगासिनो दंमोन बेयावनो सानैबो नावनिफ्राय गोग्लैनानै गोथौ फुख्रिनि दैयाव गलांदों सानैखौबो फुख्रिनिफ्राय बोखांनानै देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोन नाथाय सानैखौबो थैबाय होननानै फोसावदों फोरमायथिनाय बायदिब्ला मुजाफर आहमेद आरो रेखिबुद्दिन आहमेद सानैबो एचएस सेथि बोसोराव फरायनाय फरायसामोन शिबसागरनि एमएलए आरो रायजो दलनि प्रेसिडेन्ट अखिल गगৈ बिथांखौ मैया एनआईए कर्टआ मोननै केसनि मादाव मोनसे केसआव बेल होबाय खानि हेंथायै सोमावसारनायजों लोब्बा लाखिनानै बिथां अखिल गगैनि हेंथायै चाबुआ पुलिस थाना आरो चानमारी पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन जायनि थाखाय बिथाङा गोलाव समनिफ्रायनो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंमोन दा चाबुआ पुलिस थानायाव रेजिस्टार खालामनाय केसनि सायाव बिथाङा बेल मोननो हाबाय चाबुआ पुलिस थानायाव अखिल गगैनि हेंथायै रेजिस्टार खालामनाय केसनि बायदिब्ला खानि हेंथायै सोमावसारनायाव अखिल गगैआ सासे डिउटियाव थानाय पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैदोंमोन जाय पुलिसनि मोखाङाव नांदोंमोन आरो हाथाया बायदोंमोन अन्थाइ खुबैनाय जाथायनि सायाव अखिल गगैनि हेंथायै थोजासे फोरमान गैयैनि थाखायनो एनआईए कर्टआ दा बे केसआव बिथां अखिल गगैखौ बेल होबाय बिथांनि अनगायैबो बे एखे केसआवनो 2 सुबुंनोबो एनआईए कर्टआ बेल होबाय मुङा फारियै जगजित गहाय आरो भुपेन गगৈ नाथाय बे एखे केसआवनो गुबुन सासे भास्कर ज्योति फुकननि हेंथायै फोरमान मोननायनि थाखाय एनआईए कर्टआ बेल होआखै मख'नो गोनांदि अखिल गगै बिथाङा चाबुआ पुलिस थानायाव केस होनायनि सायाव बेल मोनदोंब्लाबो गुबुन मोनसे चानमारी पुलिस थानायाव होनाय केसआ सोलिगासिनो दङ चाबुआ पुलिस थानायाव केस होनायनि सायाव अखिल गगैआ बेल मोननायनि सायाव रायजो दलनि दैदेनगिरि कमल मेथि बिथाङा बुंथिदों दि अखिल गगैनि हेंथायै चाबुआ पुलिस थानायाव होनाय केसआ बानायनाय केससोमोन जायनि थाखाय एनआईए कर्टआ दा अखिल गगैनि हेंथायै थोजासे फोरमान गैयैनि थाखाय बे केसआव बेल होबाय बिजेपि राजखान्थि हान्जाया गावसोरनि राजखान्थि मुलाम्फानि थाखायसो एनआईए बायदि गोहोगोरा नेशनेल एजेन्सिखौ बाहायनानै अखिल गगैनि हेंथायै नंखाय केस जाबसिनानै जोबथेसालियाव दोनदोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा एचएस जोबथा आनजादनि फरायसाफोरनो मार्क होनो थाखाय सागु सोद्रोमानि मोनसे आफाद दानाय जादोंमोन बिथांमोनहा गिबि खेबनि थाखाय मैया सावराय मेल जिरायदों जेराव कमिटिनि चेयारमेन दीपक कुमार शर्मा आरो आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि चेयारमेन रुक्मा गहाय बर'आ बिथांमोनजों लोगोसे माखासे बिबानाव थानाय सोद्रोमाफोराबो बाहागो लादोंमोन आफादा सावरायमेल जोबखांनायनि उनाव माखासे खोथा फोरमायथिदों दि फरायसाफोरनो मार्कखौ सीबीएसईनि मार्क होनायनि फर्मुला आरो गुबुन रायजोफोरनि मार्क होनायनि सायाव बाहायनाय फर्मुलाफोरखौ नोजोर होनानै माबोरै खालामोब्ला मोजां जागोन बेनि सायावनो थांखिखौ लागोन लोगोसे गुबुन गुबुन स्ट्रीम आर्ट्स साइन्स आरो कमार्स बेफोरनि फरायसाफोरनो मार्क होनायनि सिस्टेमाबो गुबुन गुबुन जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा
खौराङाव मोननाय बायदिब्ला एचएस जोबथा आनजादनि फरायसाफोरनो मार्क होनायनि सायाव इभालुएसन फर्मुला बानायनो थाखाय मेट्रिक आनजादनि मार्क्स आरो 2020 मायथाइनि जुन आरो डिसेम्बर दानाव जानाय आनजादनि मार्क्सखौ फरायसालिफोरनिफ्राय बिदों। गुबुन फारसेथिं सेबायाबो मेट्रिक आनजादनि फरायसाफोरनो मार्क्स होनो थाखाय थाखो 9नि बोसोरारि आनजाद एबा एनुवेल एग्जामनि मार्क आरो थाखो 10नि इउनिट टेस्ट, हाफ इयारलि आरो प्रि बर्डनि नाम्बारफोरखौ बिदों। फरायसाफोरा बेफोर आनजादाव नाम्बार मोननो हानायनि सायावनो नोजोर होनानै फरायसाफोरनो मार्क्सखौ होनाय जागोन होननानै खौराङाव मोननाय जादों। नाथाय दासिमबो बेनि सायाव सावरायलायनाया जोबथ'वाखै। फैगौ से सप्तानि गेजेरावनो मोन्नैबो आफादा फरायसाफोरनो मार्क्स होनायनि जोबथा रिपर्टखौ सोलोंथाइ बिफाननो गथायगोन। बेजों लोगोसे मैया खौराङाव फोसावनाय जादोंमोन दि सिबिएसइनि फरायसाफोरा गोसो जायोब्ला आनजादखौ होनो हागोन होननानै। बेखौ गोबां फरायसाफोरानो गोरोन्थि बुजिदों। सिबिएसइ आरो आसामनि बर्डफोर जेरै सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि गेजेराव फारागथि दङ। सिबिएसइनि फरायसाफोरासो गोसो जायोब्ला आनजादखौ होनो हागोन। आसामनि बर्ड जेरै सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि फरायसाफोरनि थाखाय नङा। भारत सरकारा सुबुं अनजिमा बांनायखौ होबथानायनि सायाव खामानि मावनो लाजेननायावनो बेनि उल्थायै सासे मन्थ्रिया बांसिन फिसा जोनोम होनो हानाय बिमा बिफानो 1 लाख रां बान्था महरै होनो थाखाय फोसावदों। थांनाय 20 जुनाव फादार्स डेआव मिज'रामनि आइजल इस्ट नम्बर 2 बिधानसभा बियाबनि एमएलए आरो मिज'रामनि गेलेनाय बिफाननि मन्थ्रि रबार्ट रिमावैया रयटे बिथाङा बे खोथाखौ फोसावदों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मिज'रामाव मिज' हारिनि सुबुं अनजिमानि बांनायनि रेटआ बांनो नागारै सुबुं अनजिमा बांनायनि रेटआ खमसो जादों, जाय मोनसे गिदिर जेंना होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनिखायनो मिज'रामाव मिज' हारिनि सुबुं अनजिमाखौ बांहोनो थाखायनो बे थांखिखौ फोसावदों बिथाङा। जाय बिमा बिफाया बांसिन गथ' जोनोम होनो हागोन बिथांनोनो 1 लाख रांजों लोगोसे गांसे सार्टिफिकेट आरो मोनसे ट्रफिबो होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। नाथाय बिथाङा बे खोथाखौ गावनि बियाबनि सुबुंफोरनि थाखायल' जागोन होननानै बुंथिदों। मख'नो गोनांदि 2011 मायथाइनि सेन्सासनि बायदिब्ला मिज'राम रायजोआव बर्ग हिसाबै थामथि खमसिन सुबुं अनजिमा दङ। बर्ग हिसाबै खमसिन सुबुं अनजिमा थानाय सेथि रायजोआ जाहैबाय अरुणाचल प्रदेश। बेयाव 1 बर्ग किल'मिटार जानथाइसिमाव सा 17 सुबुंल' दङ। नैथियाव दङ आन्दामान निकबार। बेनि सुबुं अनजिमाया 1 बर्ग किल'मिटाराव सा 46। थामथियाव दङ मिज'राम। बेनि सुबुं अनजिमाया 1 बर्ग किल'मिटाराव सा 52। बेनि अनगायैबो 2011 मायथाइनि सेन्सासनि बायदिब्ला मिज'रामनि सुबुं अनजिमाया गासै 10,91,014 आरो मिज'रामनि एरियाया 21,087 बर्ग किल'मिटार। बेराफारसेथिं थांनाय 2011 मायथाइनि सेन्सासनि बायदिब्ला आसामनि सुबुं अनजिमाया 3,12 लाख। कर'ना भाइरासनि थाखाय गोबां सुबुंफोरानो खामानि गोमाजानायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय गोबां सुबुङानो नखर सालायनायाव जेंना नुजाथिदों। गाव गावनि आथिङाव गसंनो थाखाय आरो नखरखौ सालायनो थाखाय गोबां सुबुंफोरखौनो खामानिनि थाखाय बे समाव हालाय हाफाय जानायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेखौनो खाबु लादों माखासे दुथां गोसोनि सुबुंफोरा। खामानि होगोन होननानै गंसे बासआव लांखारनाय गासै सा 38 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादों कुमरिकाटा पुलिसआ। कुमरिकाटानि पुलिस बिफाना जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि भारत भुटान सिमानिफ्राय माखासे आइजोफोरजों लोगोसे गथ'फोर आरो माखासे हौवाफोरखौ खामानि होगोन होननानै थगायनानै गंसे बासजों गुजरातनि गोबां जायगाफोराव नानि फेक्टरिफोराव खामानिनि लब दिन्थिनानै लांखारनो नागिरदोंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला आइजोफोरनि नखरनि सुबुंफोरनो खोन्थायालासे सिखावै आइजोफोरखौ लांखुमानो नाजादोंमोन। नाथाय पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों दुथांफोरनि बे थांखिखौ फेलें खालामनो हादों आरो बे दायाव दा कुमरिकाटा पुलिसआ मानसि लांखारग्रा 5 एजेन्टफोरजों लोगोसे सासे बासनि ड्राइभारखौ हमबाय। पान्जाबनि पटियालायाव जाबाय थानाय इन्डियान ग्रेन्ड प्रिक्स 4आव इन्डियान वमेन्स 4x100 मिटार रिले खारनायाव हिमा दास, दुती चान्द, धनलक्ष्मी आरो अर्चनानि हानजाया गोदानै मोनसे नेशनेल रेकर्ड खालामबाय। बिथांमोनहा इन्डियान्स वमेन 4x100 मिटार रिले खारनायाव 43.37 सेकेन्डआव फोजोबनो हादों, जेराव सिगांनि रेकर्डआ 43.42 सेकेन्डमोन। बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेलाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खोथा होदोंमोन दि तामुलपुरनि मथंगा आरो बाल्टी दैमानि सायाव दालां बानायनाय जागोन होननानै, जायखौ खोनानानै गोजोननाय मोन्दोंमोन रायजो राजाफोरा। बिटिसि बिसायख'थिनि उनाव आसाम बिधानसभा बिसायख'थियाबो जोबलांबाय। नाथाय मथंगा आरो बाल्टी दैमानि सायाव दालां लुनो जेबो थांखि लायाखै आसाम सरकारा, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा दै बारनायाव गोबां जेंना सहायनो गोनां जादों। फारसेथिं दैज्लां बोथोरनि खोथा।
जायनि थाखाय रायजो राजाफ्रा सोरखारनि खोथा होनायखौ लामा नायालासे गावसोरनो दालां बानायनानै लादों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला दै बारनायाव गोबां बिथिंनिफ्राय जेंना नुजाथिदोंमोन, जायनि थाखाय बिथांमोनहा रायजो राजानिफ्रायनो रां खांनानै मथंगा दैमानि सायाव रबवे दालां बानायनो आखायाव लादों। रायजो राजाफोरजों बानायजानाय मथंगा दैमासानि रबवेनि खामानिया फ्राय 50% मावफुंजाबाय। 15 साननि गेजेरावनो आबुङै मावफुंजागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। आरो बे दालांखौ बानायनायनि बाजेटआ 10 लाख होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बिनि सिगांबो बे दैमानि सायाव रायजो राजाफ्रा औवानि दालां बानायनानै लादोंमोन, नाथाय सोरबा सिनाय मोनै दुथाङा औवानि दालांखौ सावनानै होलांदोंमोन। बेनि उनाव फिन बिथांमोनहा चेलेन्ज लानानै रबवे दालांखौ बानायबावबाय। आसाम राइफला गोबां बेफ्रुग्रा आरो बेफ्रुहोग्रा डिभाइस हमनो हादों। आसाम राइफला बेफोरखौ मिज'राम म्यानमार बर्डारनि मोनसे गामियाव हमनो हादों। आसाम राइफला मिज'राम म्यानमार सिमानि पार्कवानाव अपारेशन खालामनायाव दावहा नांनायाव बाहायनो थाखाय जमायनानै दोननाय बायदि गोबां बिबांनि बेफ्रुग्रा आरो बेफ्रुहोग्रा डिभाइसखौ हमनो हादों। जेराव मोनद' कार्टुनाव थानाय स्पेशियल डिटोनेटर्स, जायखौ बम बेफ्रुहोनायाव बाहायो, मोन 37 पेकेटआव थानाय डिटोनेटर्स, मोन 4 बक्सआव थानाय सेफ्टि फ्यूज आरो मोन 63 पेकेटआव थानाय बेफ्रुग्रा मुवा बानायग्राफोरखौ आसाम राइफला हमनो हादों। बे दायाव दा सानैखौ एरेस्ट खालामबाय आरो हमनो मोननाय बेफ्रुहोग्रा डिभाइसफोरखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरबाय। BTR ओनसोलनि लाइमोनफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो थाखाय BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा मैया बाक्सा जिल्लानि सिङाव मसलपुर सेरनि बाथौफुरियाव जिल्ला बिजाब बाख्रिखौ बेखेवनानै होबाय। आरो बे बिजाब बाख्रिनि मुंखौ बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि रामदास बसुमतारी बिथांनि मुङाव दोननाय जाबाय। गासैबो बिजाब फरायनानै मोजां मोनग्रा फरायसुला फरायसुलिफोर आरो आबादनि बिथिङाव लोब्बा गोनां फरायसाफोरा बे बिजाब बाख्रियाव थांनानै बिजाब फरायहैनो हागोन। लोगोसे बे बिजाब बाख्रियाव गोबां रोखोमनि बिजाबफोरखौ दोनथुमनो राहा खालामनायजों लोगोसे इ-लाइब्रेरिनि राहाबो खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। मोजां खामानि मावोब्ला बिनि फिथाइखौ मानजों लोगोसे मोननो हायो। बे खोथाखौ फोरमान होदों कार्बि आंलंनि सासे हमगार्डनि खामानिया। मैया खौराङाव फोसावनाय जादोंमोन सासे हमगार्डआ कार्बि आंलंनि दिलाइनि चेक पइन्टआव सिग्रोमनायाव 12 कौटि रांनि ड्राग्सखौ गंसे मणिपुरनिफ्राय फैनाय नाइट सुपार बासनिफ्राय हमनो हादों होननानै। बास सालायग्राया हमजाखांनायनि उनाव हमगार्डनो गोबां रांनि लब दिन्थिनानै बासखौ स्रोदै हगारहरनो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय हमगार्ड बरसिंबेआ रां लायालासेनो बे खौरांखौ ओनसोलनि असिनो हरदोंमोन, जायनि थाखाय असिया नाइट सुपार बासनि ड्राइभारजों लोगोसे 2 आइजो ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादोंमोन। बरसिंबेनि बे बाख्नायजाथाव खामानि आरो फोथायजाथाव खामानि मावनायखौ मोजां मोननानै आसामनि DGP भास्कर ज्योति महन्त बिथाङा बरसिंबे बिथांनो 1 लाख बान्था होनो थाखाय फोसावबाय। मख'नो गोनांदि 2 हमजानाय आइजो फालांगिरिया तामिलनाडुनि, बिसोरो मणिपुरनिफ्राय ड्राग्सखौ चेन्नाइ फारसे लांनो नागिरदोंमोन आरो बास सालायग्राया मणिपुरनि। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।